सेफायजोब्बाय न'खौ जोंहा लोगोफोर नै मायाव थाबावगोन जोंहा दा हराव पुरा जाबोर गोजा माथो हे मानो फुलाला नुहरदोबो थां इखौ बोखारला इखौबो बोखारनो नागिरदों हा र' एक सेकेन्ड र' जिखौ होमबा सेराव दोनजोबनोसै आं हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय बायला न'जों लोगोसे मा होनो न' सेफायगासिनो जोंहा दिनैहायनो पुरा खामानि ओरैनो न'आवनो पुरा दाखोर गोजा जाजोब्बाय एकदमबारे ओमफ्राय बिथिंबो सेफायबाय आइमोन थाग्राखौ ओमफ्राय जों थाग्राखौबो जोंनि रुमखौबो आरोना नै पुरा अबस्था गैयि खालामजोब्बाय मायाव थाबावगोन जोंहा न'आव सेफायजोब्बाय दिनै ओइ ए टिटारनिखौ सेफायनो नागिरदों ओमफ्राय दा नै पुरा दाखोर जाजोब्बाय न'आनो साफा न'नि अबस्था गैला सेफायजोब्बाय जोंहा मायाव थाबावगोन खोमसि खोमलावनो लाइटआबो माबायाबो न'आबो खोमसिसि ओमफ्राय जोंहा आइमोननि रुमखौबो सेफायजोब्बाय आरोना पुरा माबा उलाट पालाट जाजोब्बाय रुमानो नै नायनाय अबस्था गैयि जाजोब्बाय पुरा जि माहाखौबो सुफिनजोबनांसिगोन बेसेबा दाखोर जाजोब्बाय पुरा सेफायजोबनानै उल्था पुल्था जाजोब्बाय न'आनो एफा सिल सिल लिरदोंमोन नै बेराखौ पुरा लिरफिननांसिगोन आलाय सिलाय जाजोब्बाय नै गोलियां जाबाय बिथिंजा ना सायगासिनो नै बायना लाबोदों आरोना बाजारनिफ्राय दिनैथ' जोंना सनिबार बाजार नालाय सालबारिनिफ्राय बायनानै लाबोदों आरोना फिथिख्रि नै सायनानै सायख'नो हायो ओमफ्राय आरो नै इबो बेंसि इयो जि मोजांखा माबाजों मा होनो नारजिजों फुदुंना जानो बिराद मोजां जाखागोन इखौ सायथ'वाखैनो नै इखौ सायग्रोबाय फिथिख्रिखौ औ फोराननो नागिरदों नै इबो नै नायानो ना पुरा ओमफ्राय जोंहा दिनै न' सेफायजोब्बाय बेयाव थानो नागिरदों सिथ्लायावनो था जोंहा दिनै सिथ्लायावनो अ जोंनिखौबो मामोननिखौबो गासिबखौबो सिथ्लायावनो था दिनै जोंहा सिथ्लायावनो सेफायजोब्बाय ना नाखौ जोंहा नाफाम देनो नागिरदों ना मानो नागिरदों ओमफ्राय फोराननानै हले नाफाम देबा बेंसिया मोजां जागोन ना जाया नाफाम देनायाव बिराद गोथाव बेंसिया मोजां जायोना एसे नाफाम देलायनांगौमोन अलपमान आरो माने न'आवबो जानो मोनबाय आरो मा नांगौ नोंनाव बिमा मोना पुरा ना सायनायाव बेस्थ ओमफ्राय दायो आङो बिथिंजा ओंखाम आरो दालि जानना होग्रोबाय आरो बिथिंजा आंना हासबेन्डआ फुंनि ओंखाम जायाखैमोन आरो मैखुन एवनाय जि जागासिनो दङ दायो नै एकदमबारे जानला मोनलानो लाथारबाय आं दिनै भिडिअखौ मैखुन दंबावो एसे नांगौ हो मैखुन नांगौ नाङा
लाबो एसे गोथाव जागोन ना मैखुना बिरादनो टेस्टि जानो मैखुना गोथाव जाखायो जायि जाखाया मैखुन होननाय बुस्थुआनो गोथावखा ओंखामा बेसे रोसिगोन आंना अमा मोनबाय ओंखाम ओंख्रिया पुरा माने दालियाथ' मोनथ'वाखै ओंखामा मोनग्रोबाय आरोना ओमफ्रायो ओंखामा मोनबाय दायो माने दालिखौ माने आइमोना नायसिगोन आरोना ओमफ्राय दायो जोङो हासबेन्डजों आंजों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे जायगायाव माने खाथियावनो आरोना बाजाराव थांनो नागिरदों ओमफ्राय दा आंथ' नै अबस्था गैखाया एसे देलायना लानोसै ओमफ्राय दा देलायग्रोनोसै आङो बाय मबाइला मबाइल गोलैबा आं बिराद दुखु मोनो मानो गोलैयो दलद दोननो नागिरनायावनो गोलैबायसो बिनि था दिनै लांदाङावनो नोंबो ओंखारदो दख'ना गोदान बायना होनो आंना दिनै हासबेन्ड दख'ना गोदान नाङा दे माबा मबाइलनि कभार बायना होबानो जागोन होआ कभारानो गैया फैसा गैया नोङा बियो माबा मा होनो आगोलनि आं माला मबाइल कभार सोलायनाय दे आगोल मबाइल बायजेननायनि कभार इयो याय केने करे यापातु जे नोङो आंनो दख'ना होलायनाङा माबा आं ओरैनोसो नै मा बुस्थु इयो आं मायबा एम्फौ होनना भाबिदो ओरैनो न'आव साफा खालामना लेथ्रा गोलैजोबखादों न'आव मानसिया मबाइला जाबाय नोंनिया ओमफ्राय मा लानो गोनां दंमोन लाबाय ओमफ्राय दायो ओंखारखांबाय नै लोगोफोर दा थांनोसै बिथिंजा हासबेन्ड दङ थांसै आरोना जों दायो मा लायगोनथाय बिबा फै फैदो फै जाना मोसौ गलिया नै जाबाय बरियानो साहा जाग्रा लाबोनांगौनो हनै ओमफ्राय बिथिं नाखौनो दाबो सायखाङाखै आरोना जोंहा इनो सायगासिनो दाबो सायखाङाखै थांनोसै थाव ससमाखौ लाबासो नोङो फुला बुन्दानो मेगनाव थांनोसै जाबो हांसो मासे लाबदो मानो लाबदोथाय जानो लाबदो ना फिसिनो लाबदो दानि फुङाव मा मोना बाजाराव गुवाहाटियावसो लांनो लाबदो आंलाय जोंहा न'आव जानो लाबदो नामा बिदि जादों इमा बुस्थु मालाबा लागोन दे बेखौ नाङा दख'ना लादो दख'ना ओमफ्राय नै गोलैबायनो ओमफ्राय आरो माबा मा होनो जाग्रा लांनांगौनो साजो जानो बिसोर खामानि मावनायफोरनो खोनादों मेथाइखौ माबा बेलेग बिस्कुट आरि लांबा जानो नागिरा इसोर रागा जोङो काटा निंकिबा बिराद मोजां मोनो ओमफ्राय आरो भाइटि जिलापिটো किमानকে দিছা 35 टका लागोन ना मा जिलापिটো দিয়া ভাল চাই দিবা ভাঙাটো নিদিবি দে ভাইটি लादो फवासे लाबा जागोन दे कारनाव इमान गोदै जायो बैग्रिया आसलते मा कारनाव इमान गोदै जायो सिनि बायदि जाबा बहाया फवासे जाबाय इखिनिया फवासेयाव आधा केजिनिया 50 किल' लाखिगोन
60 जायो 50 लाखनि जागोन ना बेनो बया जायो बया जानो हो आं दानो जाजोबगोन इखो बेसे मा होनदो 30 थाखा गारना संख्रि बानलु लगायनानै होथारहैनोसै आं दाबो ना थांनिसै लोगोफोर जोंहा न'आव थांसै जाजोब्बाय बाजार बानायनाया माने जों बेंकआवसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय जाबाय बेंकनि खामानियाबो जाबाय ओमफ्राय दायो बाजार बानायनायाबो जाबाय नालाय थांगासिनो दङ न'आव दायो हा आं फालिखौ बबाव दोनना फैखो अ ओइयाव दोनबोबाय बावबावो नामा दोनबोबाय बेदरा हा माबाया अमाखौ दै होना गारबोदां बेदरा मायासै अमा बेदरबो लाबोलायद दाउखौ आं सानैनिल' लाबोदों सानैनि ना साथामनिल' नोंसोर साथामनिल' दायो न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो नायाथ' नै दासिमबो सायखाङाखै फुंनिफ्रायनो सायगासिनो साथामबो नै इथिंजा ओमफ्राय आं दायो बाजारनिफ्राय मोनफैबाय नै नोंसोरनि मेथाइ लाबोदो नोंसोरथ' खालि काटानिखि जानानैल' मोजां मोनो नै एकदम मोजां काटानिखि लाबोदों आङो आखाइ सुनानै लोंनो हागोन साहा फुदुंहैग्रो ओमफ्राय जिलापि ओमफ्राय बैग्रिया ओरैबायदि गोदै जानाय नायनासो लाबोदों आङो बाबुनो जानोबा मबाइला गालां ओमफ्राय जोङो जेबो बायनो होननानैसो थाङाखै बेंकआवसो थांदोंमोन एसे खामानि दंमोन नालाय होमबाबो आङो माने थांनाय फाजेनो फेस वास जोबां जानायखाय फेस वास लाबोबाय आरोना नै ओमफ्राय नोंथांमोननोथ' देखायखादोंआनो आङो फेस वास ओमफ्राय सेम्पु ओमफ्राय लिपस्टिक मोनसे बेनो ओमफ्राय मेथाइ बेखिनियानो दा ओमफ्राय साहा लोंनो नागिरदों साहा फुदुंनोसै खैबार लोंखो दिनै साहाखौ फुंनिफ्राय सरासो मिथिगौ गाइखेर साहा लोंलाय लाल साहा लोंलाय साहा गैया दा फुदुंबा दा लोंबावगोन ना मागोन बायसो माथो खोन्थानाय खोनायाखै फुदुंहैनोसै आं होमबालाय फुदुंहैनोसै आं होमबा साहाखौनो गावसोर साथामल' हो बाबु मानो आं लोङा नामा ओंख्रिया एरहर आरो रानहोथार नै बिथिंजा बेयाव अमाजों लाइ मैगं एवगासिनो दङ नै दैया रानबा मोनसिगोनानो दहायनो गोबाव जाबायनो संनाया जों थांनाय लोगो लोगोनो ओमफ्राय आरो नै बिथिंजा नै बे जाहैबाय दाउजों लाइ गासिबावबो लाइ होजोबदों ओमफ्राय दा नै लाल साहा अमा नोंसोर लोङा ना हा दे होमबा हा दायो जादो होमबा हासबेन्डनो साखि नायनो हैनोसै आङो लाइजों दाउ बेदर जिउ बेखौ साखि नायनानै खोन्थानाय गोथाव जादोंना जायाखै ओइ माख' र' बेखौ साखि नायनो गोथाव जादोंना जायाखै दाउ बेदरखौ नायनानै खोन्थाग्रो टेस्टि जादोंना जायाखै संख्रि नांदोंना नाङाखै खोन्था माबायदि जादों टेस्टिथ' नुदों नुनायावलाय टेस्टि जादों ना खांदो माने मोनखानायानो अमा बेदरासो मोनाखै मोनखाबाय दाउ बेदरा जाय अमा बेदर जाया एसे नोगो दे होमबालाय खुन्था गायसनदो ओमफ्राय न'आव नै खुन्था ब्रे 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 मोजां मोननाय नंला जाहानि न'खौ ओमफ्राय उपाय गैयाना हानि न' नालाय दैज्लां फैगासिनो दङ दा फाहामना लाखायाबा फुरा बोख्लायनानै थिंखौ माबानानै साफा खालामनानै गोदानै होफिनबाय आरोना दै सरदनायल' जासिगोन आरो माबायानो गैला मा होनो सान्दुङानो गैला इनो सानानो हाबसिगोन हाबबायानो नाखौ सायखांजोब्बाय आरोना लोगोफोर जोंहा नै माने दै सरदथो होननानै होफैबाय आरोना फोथाराव बिराद स्र' स्र' मोजां मोजांथार नाया नै एकदमबारे अन्थावथार नायबा गखाया नामा बेसेबा स्र' स्र' मोजां मोजांथार नाया ना बेंसि गोजा ना फिथिख्रिखौ अबाव फोरानखोथाय
ना फिथिख्रिखौ दहायनो सायनानै फोरानदो ओजा माबायाव मा होनो न'नि थिङावनो फोरानदोंमोन आरोना दानि सान्दुं गोसायावनो ओमफ्राय एसे रानदब जाबायनो ओमफ्राय नै दा बियो आरो दासो सायखांजोब्बायना सुबाय खावसे नाफाम देनांगोन